खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थाबाय थागोनखौ। आङो दिनै बिबोनांमोननाव आलासि जानो थांनो नागिरदों। गथ'नि फिसाजोनि बार्थडे दङ। बेयावहाय जोंहा बेटारि गारि हमनानै ज'यैनो बिजावजालिफोरजों ज' थांसै आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर, नै फिसाजोआबो थांफागोन। मानो साइकेल लाबोदो? ए जागा मोननाय नङा नोङो, जल्दि फै। आंहा सिगाङाव ओंखारना थाबाय। बिजावजालि गोदोरासो सिगाङाव ओंखारग्रोनो हायो, बिसोर हायानो अयथासारनो। जल्दि लिंना लाबो बिमाफ्रा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय जायफ्रा फार्स्ट दिनैसो नायदो बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। थांसै बिबोनांनाव आलासि जानो। दे लेंहर गनायथि आइया। मा रानलायसोदो? गनायथि बिस्कुट लानो नागिरदों जोंहा दखानाव। गोथां गोथां मोजां नुसिदो जागाफोरखौ। आलासिनि न' मोनफैबायलै जोंहा, ओंखारनोसै। थौ आफा आलासिनि न'आ जोंखौ मान गोजानाव हाबा जाफैयो आरो एसे गोजान फायासो फाया, मोनफायासो मोनफाया। दा थांबाबो आयै नै जोंहानि बिबोनांनि न'आ। फेनाव जना थानोसै। फेनाथ' बार नांथाराखै नै। फेना स्ल' गोदोर खालामना हो। सालारिंनो नाय फिसाजोनि मथुआ। बेयाव जुमाय थान्दासिन जों गांनियाव थान्दासिन फाय। नै लाजिनाङा, गस्ला लाबोदो जायोना जाया नाय दे। बे गस्ला रियानि गस्ला जायो रिया जायोना जाया नायग्रो। नै बेग थालायलायनायसो, नै बेग दोंलायलायोसो। जायोना जाया? जायो ने? अ बरिया मानसिजों बेरखायो। पिंक कालारावसो बेरसै बिखो। दानि गनायथियाबो होनसैनो। गनायथिनिखौबो लाफायदो। मा बुस्थु? अ आबायनिखौ लालायदो आरो आबायनिखौ आबायनि अफल मामाया दा फैगोनसो। ओं दैनि गस्लाया न'आव जोमनायनि हनै दे गसंलाय जायोना जाया? बेखौनो ओमफ्राय लाजिसोदो। जायो दे आरो पेनाबो जायो, जाखागोन। गाबोनसो दा रिया? खै बोसोर जाखो रिया नोङो? 7 years। जोंहा बिबोनां लुन्दाया लुन्दाया दै लोंसै। जोंहा उन्दुमारबाय नामा?
फुदुंना लाथो दा जगोन बिजावजालि उन्दै जाना दंथ'यो दासान्दि नांगौ दं ने फिल्म नायदो दै होफैगोन मिना अनला मैगं हरेस्वर मामोन खाथा बर' सुबायाव भागिन फिसाजोनि मामोन जोनोम सान बेयाव सोर सोर फैदों नाय नै आरोबाव नै सोर फैदों नायब रितुबो जों नै साउथ इन्डियाननि फिल्म नायबाय थादों गाइस हेलौ गाइस चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो नै बिथांनि चेनेला आरबि ब्लग बिराद मोजां मोजां होयो बियो चेनेलाव एखदम साबसक्राइब खालामना ला मोजां मोजां भिडिअ होयो बियो नै आरो एक्ट्रिस फैदो मिस गनायथि नै आरो फैदो मिस रिया फैबाय बारदगाल इधर हाय बोलो ब्लॉग में जाएगा ये हाय बोलो दोनों हाय बोलो लं भिडिअ जाबाय सां माबाबो नोंनिनो बानायबाबो बानायाबाबो मोजां नुदोंरा माबालै कार dari bokonan dari kurang teknik लिभारफोरा मोजांलै ने गारियावसो गाखोनो हाया गारिल' गाखोनो हाया गासिबो मोजां जोंनिया सेरेबफोरखौ लोंबासो माहाय स्र' जागोन नामा आरो ने सेरेब लोङाना रावबो नङा मोदोम फिसा जागोन खोमा जाबाय जोङो बिसोर उनाव थांसिगोन जों थांसै दे औ मिना थांसै अ नै बिनो मा थांनायनि बिथिं लाया आयुलै सैमाया थादो गासिबो थांसै थ' आफा सलायदो जोंनिया BMW आ Ini mama rasa